आसामाव फैगौ राजनितिखौ लानानै इलेक्शनखौ लानानै दासिम मोनथाम बे रोखोम मोनसे महाजोट बा गठबन्धन जों नुनो मोनदों। बेनि गेजेराव कंग्रेस, UDF, CPM, CPI आरो BPFनि नेतृत्वआव मोनसे महाजोट दङ। रायजो दल, असम जातीय परिषद बिथांमोननि गेजेराव मोनसे आरोबाव गठबन्धन दङ आरो BJPनि नेतृत्वआव BJP, SJP, UPPL, GSP बिथांमोननिफ्राय मोनसे गठबन्धन दं। दासिमहालागै जों मोनथाम रोखोमनि एलायन्स ग्रुपखौ जों नुदों। दा BPFआ राजखान्थि भाबै दाजाबदानखौ लाब लकसान बायदिसिनाखौ नायजोबनानै आरो आसामबासि रायजो राजाफ्रा आथिखालाव राजनितिक भाबै मा जाजानो लुबैदों, बबेखौ बांसिन दिनैहाय रायजो सालायनायनि थाखाय सरकार हिसाबै आसामाव रायजो राजाफ्रा लुबैदों, बेखौ नोजोर होनानै जोङो गोबां दाजाबदानखौ खालामखांनायनि उनाव BPF दोलोआ कंग्रेस, UDF, CPM, CPIनि दैदेननायाव जे मोनसे महाजोट दङ, बे महाजोटआव जोङो हाबबाय। जों दा महाजोटनि मोनसे माने अंश, मोनसे बाहागो BPF हान्जाया। आरो बे महाजोटआनो दिनै आसामाव फैगौ जे सरकार बानायगोन, बे सरकारखौ बानायगोना खाथां। BTC ओनसोलनि जौगाखांनाय, BTC ओनसोलनि मोनफ्रोमबो हारि माहारिनि जाथि जनगोष्ठीनि जे समस्याफोर, जेंनाफोर, बेखौ सुस्रांनायजों लोगोसे ओनसोलाव शान्ति, निरापत्ता, माने खौसेथि, अनलायनाय बेखौ लाबोनो थाखाय जोङो नैबे महाजोटआव थानानै खामानि मावनायानो साबसिन जागोन। आरो महाजोटनि दारैहाय सरकार फैनायाव BTCआव जोंहा उन्नयन लाबोनांगौनि थाखाय जे सरकारनि मन्त्रि बा मन्त्रि सभा बेवहाय BPF हान्जा थाफाहैगोन आरो बे थांखिजोंनो दिनै जोङो बांसिन लाब जागोनखौ, बांसिन देरहानायनि सुजुगखौ महाजोटजों थानायखाय जोङो गोरलैयैनो हासिल खालामनो हागोन, बे जिनिसखौ जों बुजिनानै दा महाजोटआव खामानि मावबाय। आरो महाजोट होनाय लोगो लोगो CPM, CPI, कंग्रेस, UDF जायफोर दल दङ, बे दलफ्रा जेराव जेराव जों बिसायख'थियाव जोंनि बिजाथिफोरखौ थिसनगोन, बे बिजाथिफोरनि जानानै बैफोर एलायन्स ग्रुपनि हान्जाफ्राबो जोंजों लोगोसे खामानि मावगोन। जेराव जोंनि केन्डिडेट दं बिथांमोनहाबो खामानि मावफागोन, बिथांमोननि रायजोफ्राबो मावगोन, लिडारफ्राबो मावगोन आरो बिथांमोननि बर्डआ जोंनावहाय माने ट्रेन्सफार जागोन। थिग बेबायदिनो जोंबो जेराव जेराव BPF हान्जाया दङ, जेराव जेराव BPF हान्जानि भटारफोर दङ, बे भटारफोरखौ, बे रायजोफोरखौ, दलनि कर्मिफोरखौ जेरावहाय जोंनि महाजोटनि जायखिजाया हान्जायानो मोनसेया जाय गेलेगोन बेनि जानानै खामानि मावनो, बेनि जानानै भटखौ होहोनो थाखाय रायजोफोरनि खाथियाव थांनानै प्रसारखौ खालामहैनो थाखाय जोंनिफ्राय बिथोन थांगोन आरो रायजोफोरखौ भट होनो थाखाय जों खावलायगोन। आरो बेबायदि खौसे खामानि मावनायनि गेजेरजोंनो जोङो जोंनि महाजोटनि जेखिनि हान्जाफोरनि माबाफोर दङ, बिजाथिफोर दं, बिथांमोनखौ जोङो गोबांथार देरहाहरनो हागोन आरो सरकार बानायगोना खाथां। आसामाव दा BJPनि सरकार फैला, BJPखौ आसामनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनैहाय रिजेक्ट खालामबाय। BJPआ थांनाय 5 बोसोराव जेबायदि मोनसे अहंकारि मनोभाब लानानै खामानि मावबाय, जाथि जनगोष्ठीफोरनि समस्याफोरखौ थगायनानै दोनबाय थाबाय, उन्नयननि नामाव बिथांमोनहा गावसिनि हान्जानि मानसिफोरनिल' खामानि मावबाय, गुबुन हान्जानि मानसिफोरनि रायजोफोरनि जेबो मावाखिसै। गावनि एलायन्स ग्रुप BPF बायदि हान्जाखौ, जाय BPFनि दारैहाय BJPआ आसामाव सरकार बानायनो खाबु मोनदोंमोन, बेबायदि हान्जाखौबो दिनैहाय जेबायदि बेबहार खालामबाय, जेबायदि अपमान खालामबाय, बेबायदि BPF हान्जानि सायाव माने अपमान खालामनायखौबो आसामबासि रायजोआ मोजां मोनाखै। आसामबासि रायजो राजाया दिनै BJPखौ बुंदों जे BJPआ फोथाय खेबस' हान्जा, BJPआ समस्याखौ समाधान खालामग्रा नङा, BJPआ समस्याखौ बांसिनै बांहोग्रा मोनसे पार्टी आरो बेबायदि पार्टीखौ आसामबासि रायजोआ दिनै लुबैयाखै। आसामनि इन्टारेस्टनि एगेन्स्टआव बे BJP हान्जाया खामानि मावदों। बेनि थाखायनो BJPखौ फेजेननानै महाजोटनि सरकार लाबोनो, BJP गभर्नमेन्टखौ उৎखात खालामनो थाखाय आसामनि जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा सानजा सोनाब सा खोला जेराव जेराव दङ बेनिफ्राय BJPखौ होखारहरनायनि थाखाय बयबो खामानि मावदों। आरो देरहासारनाया बे खारनाव महाजोट बा माने गुबुन गुबुन अना BJP हान्जाफोरनि थाखाय माने गोरलैसिन जाबाय आरो बेवहाय जोङो BPFआ जेराव जेराव केन्डिडेट होगोन गासिखौबो देरहानानै फैगौ मन्त्रि सभायाव जोंनिफ्राय सरकाराव थाफानानै BTCनि आइ आफानि रायजो राजानि जानानै खामानि मावनो जोङो खाबु मोनसिगोन। 29 नं सोनाब क'क्राझारनि बाथ्राल' नङा,
जोङो दासिमाव 12था समस्तियाव केन्डिडेट होनायनि बाथ्राखौ फोसावदों बे स्पष्ट जे गसाइगावनिफ्राय जागायनानै 28, 29, 30, 31 आब टु 22 ओमफ्राय बाक्सा उदालगुरियाव जेसेबां दा एमएलए समस्तिफोर दं बेफोर समस्तियाव जोङो महाजोतजों थानानै गुबुन गुबुन हान्जानि सहाय सहयोगिता मोननायनि थाखाय बे 12था समस्तियावबो जोङो जोंनि हान्जानि बिजाथिफोरखौ गोरलैयैनो देरहानानै लाबोनो जों हाजोबगोन आरो देरहाजोबगोन जेरावबो बे खालि 29, 30निल' खोथा नङा जोङो जेरावबो देरहाजोबगोन बेखायनो जों स्पष्ट बुंनो हायो बिजेपि इउपिपिएलनि कम्बाइन सरकारखौ लानानै दिनैनि दिनाव बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा रावबो गोजोननाय गैया दुर्नीति मुक्त भ्रष्टाचार मुक्त परिबर्तननि स्लगान गायनानै रायजोफोरखौ खनसे गोथां थगायनानै बिसोरो माने दिनै क्षमतायाव जिरायनानै गिलु बालु दुर्नीति भ्रष्टाचार फोथाय खेबस' थगायनाय बेबायदि सासन बेबस्थाखौ नुनानै जायफोर मानसिफ्रा बिजेपि इउपिपिएलनो भट होदोंमोन बे रायजो राजाफ्रा बे भटारफ्रा दिनैहाय बे इउपिपिएल आरो बिजेपिखौ रागा जोंफिननाय फैदों आरो बिथांमोनखौ जेरैखिजाया एसेम्बलि इलेक्सनाव फोथाय खेबस' खामानि मावनायनि थाखाय फिन साजा होना भटखौ होनो थाखाय जोंजों दा गोबाङानो सामिल जाबाय गतिके इउपिपिएल आरो बिजेपिनि बाव जेबो प्रभाब गैला आरो बिसोर जेबो खालामनो हाला जों देरहाजोब्बाय